जाय जाय आबाद मोजां मोनो जाय जाय फोथाराव ओंखारनो मोजां मोनो बिसोर निश्चय लाइक खालामगोन निश्चय साबस्क्राइब खालामगोन हेलो गाइस नोंसोर माबायदि दं जानो हागौ नोंसोर गासैबो थिगानो दं जों दिनै खोथिया फुनो नामायदों सावरि लोगोसे बिराद अखा हादोंमोन बेनिखायनो जों भिडिअखौ लानो हायाखैमोन दा अखा थांबाय नालाय बेनिखायनो जों भिडिअखौ लानानै फैबाय थ' नोंसोर गासैबो नाय जोंनि दिनैनि भिडिअआ ओरैबायदि धामाका जागोन ओरैबायदि हाब्रु बारियाव खोथिया फुगोन थोदो बिदिबा नायदो नोंसोर जों जागायनोसै स' गाइस होमबा नै जागायबाय गोबां जायगायावनो आइजो आरो सिख्लाफोरासो खोथिया फुयो नाथाय जोंनि बियाव नाय हेन्डसाम सेंग्राफोरासो बाहागो लायो मानोना गोबां जायगानि सेंग्राफोरानो बेकार गोजा खोथिया फुनो रोङा जोंनिखौ नायब्रा मजा स्पेशल नाय माबायदि कि मजा इन्ट्रेस्टखौनो लाफेरनो रोङा गोबां सेंग्राफोरानो नाथाय जों खिन्थु बुहुत इन्ट्रेस्ट लायो नामा बुङो गाइस नंगौ ना मावथि गोजाखा जों जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सेंग्रा हालावबो जेना खदालावबो जेना देदो रिंटनखौ होदो सोरबा सासे स्पाट आरो हेन्डसामफोरखौथ' एसे मोखांफोरा हाब्रु नांना दं देलायबाथ' मा नांनो आरो सिगांनि मिथुनफोराथ' ओरैनो डेमेज थांगौमोन अजय देबगनानो हाया सासे सलमान खानाबो हायानो बुंथला माने बुंथला होनबानानै नोंसोरो मिथिना लाखादो आरो बुंथला शब्दखौ मानो बाहायो फिल्मनि एक्टर ड्रेसाव नायबानो सिनायखागोन सोरबा मोखां नायनो दरखार गैया ना मा बुङो गाइस होमबा जों गोबाङानो फुबाय किसुमाना ओरैनो मोनसे फुनानै सिख्लाफोरा गोग्लैलायना फुथुलायो जों बिदि नङा जोंनिया डाइरेक्ट खुला मेला हाइ फाइ दरासि जोबबावबाय नै आरो जोंनिया खोथिया फुनाया 2.5 किल' हातनि फुखायो नालाय मिथिखायोनो सुन्दवालनि डायलगा जों एसेल' फुबाथाय जोंनो गोबां बेयाव SMS खालामना सोरबाफोर फुनांगौबा लिहरनो हागोन निश्चय नाथाय सिख्ला थानांगोन फिसाजो थानांगोन साहा फुदुंना होनोसो दै नाथाय गाज्रि रावाव नङा मानोना जों बिराद साहा लोङो जों जुमाय लोंग्रा नङाना जोंनि बेयाव जुमायानो बेबहार गैया जोंनिया अनलि जोंनो साहा नांगौ साहा बिस्कुट बिराद स्पेसियेल जोंनिया माने मा होनगोन स्पेसियेल नाय बिराद होगासिनो एकदम आरो गोबां जायगायावनो दैबाना जायो नाथाय जोंनियाव आन्थुआनो लोमाखै नखय एसेबां स्पेसियेल जायगा इमान माने मोजां जायगा बुंनो नाङा सोर बेफोरबायदि इन्जयखौ लानो रोङो नोंसोर नायबानो जाबाय आरो निश्चय नोंसोरो बेसेबां गोदान लोगो फैगोन साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हागौमानि शेयार खालाम जाय जाय आबाद मोजां मोनो जाय जाय फोथाराव ओंखारनो मोजां मोनो बिसोर निश्चय लाइक खालामगोन निश्चय साबस्क्राइब स' गाइस होमबा जों फाइनालि फुजोब्बाय फुनानै जों दा सुटि खालामनोसै नायदो सासेया मानियाखै एसे दं नालाय बेखौ फुथाबबाय थादों न'आवनो मावथि सेंग्रा नालाय मिथिखायोनो जिबायदि नांखायो नहय बुंनो नाङा गोलोमदैया माहा दैया माहा ओरैबायदि पावारफुल नाय पुरा होगासिनो दं जोंनाव होनायसो बुङो दै माने एकदम मावनायखौ आरोना पुरा मावगासिनो आरोना बिथां नङा आदा आरो नै इथिं सासे दं जोंना बुहुत होबाय जाहैदों बुहुत गावना होबाय गावफ्रुना होबायनो इथिं सानै देरफुनाय फंबाय सानै दं हेन्डसाम जागोन दै नाय दा होमबा दिनैनि भिडिअआ बेसांनोमोन नोंसोरो माबायदि मोनखो आरो हागौमानि शेयार खालाम गोदान लोगोफोरा